नोंथाङा रिल्स बानायनो मोजां मोनो नामा? जुदि मोजां मोनोब्ला नोंथांनि थाखाय दं मोनसे मोजां खौरां। नोंथांनि आखायाव बे मोजां खौराङा गासै 6 सानल' दंसै। रिल्स बानायनानै लादो नोगोद 50,000 रां। बिदिब्ला थियारि जाखादो नोंथाङा रिल्स बानायनो। मानोना जल जीवन मिशनआ खालामनो थांगासिनो मोनसे मेगा कन्टेस्ट। गोग्गो दै लोंनायनि सायाव खुंनो लादों बे गेदेर बादायलायनायखौ। बे बादायलायनायाव नोंथाङा बाहागो लानो हागोन मानोना बे बादायलायनायाव नोंथाङा गोग्गो दै लोंनाय टेपनिफ्राय दै लोंनाय आरो दै संरैखाथि खालामनायनि सायाव दिन्थिनांगोन। बादायारिफ्रा जायखिजाया सायख'नानै रिल्स खालामनो हागोन आरो फट' नङाब्ला रिल्सखौ ससियेल मिडियायाव प्रफाइलाव आपल'ड खालाम आरो टेग खालाम। #JJMAssam and #JJMAssam रिल्स कन्टेस्टआव हाबनो हागोन। लोगोसेनो नोंथांनि आबुं मुं, कलेज आरो जिल्लानि मुंखौ हरफानांगोन। बे रिल्सआ गासै 50 सेकेन्डनिल' जानांगोन। रायजोआरि थाखोआव बे बादायलायनायाव देरहासार जानाय बादायारिफोरनो नोगोद 50,000 रां, 30,000 रां आरो 20,000 रां बान्थाखौ होनाय जागोन। लोगोसेनो जिल्ला थाखोआवबो बे बादायलायनायखौ खुंनायनि थांखि लादों। बे बादायलायनायनि जोबथा अक्ट'आ जादों फैगौ 30 जुलाइ। बे बादायलायनायनि थाखाय नोंथांमोना गाहायाव होनाय लिंकनि गेजेरजोंबो बाहागो लानो हागोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज सापागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज सापागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।